गोसोम जाखानायखा सिख्ला मानसि हाबा जानो गोनां मस्थ' मेसेङाव गायनाय फुनायाव गोसोम जाखायो। टेनसन गैया, जा बिउटि पार्लार लांगोन ना आरो मेकाप खालामगोन हाबायाव। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनो थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै। लोगोफोर, आङो दिनै माने न'आवहाय इन्ट्र'खौ होनो मोनाखै आरो ना। ओमफ्राय फैयै फैयै फैनानै नै लामायावसो इन्ट्र'खौ होना लाफैबाय। आरो नायदो नै लोगोफोर, आखायाव मा दङ बेखौ नुनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ आरो ना। जोंहा दिनै माने फार्स्ट टाइम खोथिया फुगोन आरो। ओमफ्राय नै बेरनाजोंसो खायो आरो ना जोंहा। ओमफ्राय थोरि आजिखालिथ' थोरिखौनो मोना नालाय लोगोफोर, ओमफ्राय नै बेरनाजोंनो खागोन आरो। ओमफ्राय इसे रानस्रोबाथाय मोजां जायो। ओमफ्राय दा गोथां गोथां हाना लाबोनाय नालाय आखाइफोरा एसे बौज्रेद बौज्राद जासिगोन आरो ना, अबस्था गैयि जासिगोन आरो आखाइफोरा। ओमफ्राय ओंखाम ओंख्रि जाबासो मिथिसिगोन आरो ना बौदो ओरै होननानै। ओमफ्राय नै लाबाय, लानानै ओमफ्राय हाजिराफोरबो दङ, फैजोबाखै आरो ना लोगोफोर। बेनिफ्राय नै खावसे सानैयाल' फैगासिनो दङ लोगोफोर। नै दिनैनिफ्राय सुरु जाबाय आरो ना। दिनैनिफ्राय सुरुथ' आरो ओरैजाय। सिं साहाब, ओमफ्राय मा होनो मोदोम साहाब खम फेन्दा लोथो लोथो जागोन। दिनै फार्स्ट गायजेननाय। दिनै फार्स्ट गायजेननाय फुजेननायजों। इसोर, अखाबो खेरेब खाराब हाबाय दं लोगोफोर। सान्दुं गोसा नोंनिहायसो। सान्दुंबो गोसा नङा, ओमफ्राय अखायाबो बांद्राय हायाखै। बिराद मोजां जागोन हाय दिनै बोथोरा। थौदोमा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै। दुब्लि फोथार मोनफैबाय दै लोगोफोर जोङो। ओमफ्राय नै अखायाबो ख्रेब ख्रेब हागासिनो दङ। ओमफ्राय खोथिया जेखै जाबो आरो दाखालि जे आं नोंथांमोननो खोथादोंमोन खोथिया जौनायनि। ओमफ्राय दिनै माने फार्स्ट टाइम फुनोसै आरो। गायनाय फुनाय एकदमबारे नै माखा थुल थुल जाजोब्बाय हा माखाया नै। ओमफ्राय अखा हाबा उपाय गैया लोगोफोर। नोंथांमोननो माने सेयार खालामनोथ' लाबखानांगोन नङा होमबा मबाइलखौ? आङो प्लास्टिकआव सोना दोनसिगोन आरो नै मोन बे मोनसेखौ फुगोन। बेयावनो माबाखानाय। मा ए आखाइ गोलाव गानलायद'। औ, आखाइ गोलाव गाना सिख्ला मानसिया। ओरैनो गोसोम जाखानायखा सिख्ला मानसि हाबा जानो गोनां मस्थ' मेसेङाव बोरैबा गोसोम जाबा मा जानांगौ ना? फुरैगोन मा मेसेङालागै। मेसेङालागै फुरैगोन ना? दा दैज्लाङावलाय माइ गायनाय फुनायाव। नोङो मास मोननैखौनो गाया। गायनाय फुनायाव गोसोम जाखायो, टेनसन गैया। जा बिउटि पार्लार लांगोन ना आरो मेकाप खालामगोन हाबायाव। बेसे मोजां मोजां माबा दङ, बिउटि पार्लार दङ, बिसोरखौ लेंहरगोन आरो जोंहा मेकाप खालामग्राखौ। ओमफ्राय नै लोगोफोर, इ माखा खोथियाया आरोना, इ माखा गासिबो जोंहानिनो गोजा। ओमफ्रायो नै मोनसे फिसाखौ फुग्रोनोसै। ओमफ्राय हायाबो नै थुल थुल मोनजोबखाबाय। गायबायल' था, टेनसन गैया। दिनैनिफ्रायनो स्टार्ट जाबाय नायजाबा लोगोफोर। नै 1 2 3 स्टार्ट। नै स्टार्ट जाबाय लोगोफोर, खोथिया फुनाया स्टार्ट जालायबाय दिनैनिफ्राय। ओमफ्राय खामला माखा फैजोब्बाय नै, ओरैबायसा बुरजा खामला लाबाय लोगोफोर। सानसेयावनो माने जांख्रिजोबगोन होननाय बायदि आरोना नै। फिसाफोरबायदि जालायदोंलाय। मावनाय दांनायाव मुखुबथार बिथांमोना, रायलायनो सोलाबा दायो। मावनायानो मावनाय। ओमफ्राय दा इसे मोनदोंबासो माबा जागोन इसोरना, साउन्ड जागोन। ओमफ्राय दा गैथ'वा, सुइस अफ जादो। ओमफ्राय ओजोंहा हालेवगासिनो, ओइ नै बिबोनाङा हालेवबाय दं, इयावनो गायगोन आरोना लोगोफोर। खोथिया फुनाया मानो इदि नोङो मामि स्कुलाव थांलायाखै आरो दिनै खोथिया फुगोन होननानै नों नायनाय फिसाजोआ आंना। आदलथा आङा। स्कुलाव थांलायथाराखै। ओमफ्राय खोथिया जि साफा जादों नै लोगोफोर फुनो। ओमफ्राय हाजिराफोरा दिनै एसे खम आरो, साथामल' जाहैबाय। ओमफ्राय नै बिजावजालि सासे, ओमफ्राय आं, ओइ बुला हरगोन इयो दा। ओमफ्राय सासेया मोनफैबावाखैसो आरो मा मावबाय थाखो सासेयाबो। बिराद मोजां नुदो खोथियाखौ हले, एकदम फुबायल' था, फु आरो दोन सिफुं मैगं बायदि। नानिया मा खारथिबाय थाखो? खोथिया फुनाया इदि खारथिंबाय थाया ना मा? साहा लाबोबाय लोगोफोर, साहा लोंलायनोसै। नै टाइम जाबायानो, दसे फुबानो साहा मोनलोङो। नै मोनलोंलायबायानो जोंना। सानजौफुफोराव बेफोरबायसा साहा मोनलोंबाय थाना सानफ्रामबो गांबाय थालायसिगोन ना सनिया? बे सिगां थायनाया मा नोङालाय? नानियाबो नै फुखांबाय, साहा गांबाय नानि। खोथिया बायसानाबा। बेसे बुरजा फुनाय मा नोङो? पेकेट। मा मा मेथाइ लाबोदोबा फिसा? फिथा साइज जाया, मेथाइ जाया। मामिया गुदुं गुदुं एवना हरबाय खोमाहाय। आइया फिथा एसे गुदुं गुदुं एवना हरबाय। एबार जों होख्लायनोसै जानाया जरा सिमा। जदो। माइब्रानि फिथा जायै जायै बुलायसिगोन दै आयं। जागासिनो ना दिनैनिफ्राय सुरु आरो माइब्रा जानाया। जालायनोसै नै माइब्रानि फिथा एसे गुदुं गुदुं आइ एवना हरनायजों। गेदेरफ्रालाय जागोन ना जाया नोङो माइब्रानि फिथाखौ? जाया जाया जायो नामा? जा एसे जाया माथो, जा हो हो होथार, जाथारनांगोन नोङो, नङाबा दिनै जोङो साथामजों हमख्रबना दगोन। अ माइब्रा जालाय माबा माबि जालाय दैलाङाव लोगोफोर बुवाबा बुला आरो ओरैनो बुथे थेखा। साननै फुबाय लोगोफोर। भिडिअआ माने मैयानिबो जागोन, दिनैनिबो जागोन आरोना। ओमफ्राय दिनैयो मैया खावसे फुबाय, ओमफ्राय दिनैयो बांसिन जादों आरोना। हाजिराफोरा नै दिनैनिबो मैयानिबो लगाय गथाय जागोन आरोना भिडिअआ। ओमफ्राय हाजिराफोरा फैजोब्बाय। ओमफ्राय न'नि गोजायानो साब्रै ओंखारखायो नालाय लोगोफोर, जोंहा बिजावजालिफोरा साब्रैखा। ओमफ्राय न'नि गोजायैनो साब्रै ओंखारखायो, ओमफ्राय बाखिया आरो हाजिरा गोजा आरोना। लोगोफोर, नै माबायदि जादों खोथिया फुनो सिमां? मोजां, बया नङा। गायदो दे नो। गाहाय आरो एसे। दाबायदिनालाय गाहाय जाखायोना। फैसा गोरलैयालाय। हाबा जानो गोनां गैयाहाय नोङो, गोसोम जाजोबसिगोन नोङो। जाथोहाय, फुबाय थागोन ना। आगैजो बासि जासिगोन, बिउटि पार्लाराव थांगोन आरोना सिमां, टेनसन गैया। हाजिरा गायनायनि फैसा पार्लाराव हाबोना। दामा दामि बिउटि पार्लार दंखायो। दे जासाबदो आब' सुमारि, माबायदि जादों फाजाफ्रा? बबे जा अन्थाइसो आं दांग्र फाजायाव। मानो बिरनाय बायदि माबा बिरलांजानो गिना नय। सल' दामसै नामा नोंहा? एसे लोंनायाव माबाबा इन्टारेस्ट जानाय बायदि। गेसनि मेसेज मा मा खालामबाय दंमोन? ए, मेसेज फैयाखै? न'आव मोनफैलायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रां स्र' आरो दुगैस्रां स्र'बाबो बेनोसै आरोना, लुस्र'नायानोसै। ओमफ्राय माबार माबार गब गब गाब गाब जाना थांलायनोसै आरोना लोगोफोर। ओइ दैज्लां बोथोरावथ' आरो साफा सुफा दुगैनाय बा लेजि माबा मोनसे लेजि खामानि मावनाय बियो माब्लाबाबो माने जाखाथारा आरोना लोगोफोर, जि आथुर आथुर आरोना। ओमफ्राय आङो ओंखाम ओंख्रि संलाङाखैमोन लोगोफोर। बोराया मा मा ओंख्रि संलांखो एसे नोंथांमोननो बेखौ नोंथांमोननोबो माने देखायलांसै आरो मा मा ओंख्रि संखो। ओमफ्राय दायो माबार माबार जाना थांलाबायनोसै, एकदम नायजाला लोगोफोर, देहा सोलेरफोरा दैज्लां नालाय। बोराया मा मा ओंख्रि संखोथाय लोगोफोर? नै बोराया दालि संबाय आरो लोगोफोर, नै दालि जहल मोनसे संदों। ओमफ्राय नैबा मा ओंख्रि लोगोफोर, खोन्थायाखैबो आरो आंनो मा मा संदो। ओमफ्राय नै लोगोफोर, बोराया मा ओंख्रि संखोथाय? ना गोरान खोमा, नै ना गोरानजों बेनिफ्राय जारि बिलाइजों ना गोरानजों जि ए ना गोरान नङाहाय लोगोफोर, नै ना गोथांसो, सिनायलायलाङाखै। ना गोथां, ना सें गोथांजों ओमफ्राय जारि बिलाइजों संना दोनदों आरोना लोगोफोर। नै जि मोजां संना दोनखाबायहाय बोराया। ओमफ्राय लोगोफोर, नै बिजावजालिया मा ओंख्रि हरदोंमोनथाय? ओंख्रि हरफादों आरो आंनो जाथो होननानै। मा ओंख्रिमोनबाथाय बेखौनो नायस्लाबलायासै आं। जायखिजाया हरबाय नालाय ब्लद लाना फैबाय आं। मा ओंख्रि हरदोथाय, खुलिना देखायनि र'। बिजावजालिया मा मा हरफाखोथाय आंनो? आयै, एम्फौ लाथा हरदो नै लोगोफोर, एम्फौ लाथा, इनिफ्राय खांखिलरजों दाउ बयलार लाब्रा एवनाय आरोना। बानलुबो थाइनै सोना हरफालायदो, लामा गोजान नालाय लोगोफोर। इनिफ्राय नै एम्फौ लाथाखौ जि स्रेम स्रेम मोजां एवखादो आरोना। एम्फौ लाथाखौ बिराद मोजां मोनो नालाय लोगोफोर, आंखौ जाथो होननानै हरदों आरोना। गथ'फोराथ' जाखाया नालाय। ओमफ्राय नै दाउ बयलारजों खांखिलरबो हरफादों आरोना लोगोफोर। जालाबायनोसै गब गब गाब गाब, माबार माबार थांलाबायनोसै।